मा होआलै मा होआ आं नांथारगोन दिनैनो बाइक नङाबा आं कलेजाव थाङा होद साला ओइ मा होआलै मा होआ ओरैनो फंबाय होनना बुङो रेडि एक्सन मा फंबाय हा मा बुंदों नोङो बाइक थाबालाय स्कुलाव थाङो हा बाइक थाबालाय कलेजाव थाङो मा बुंदों नोंलाय ए गुबुननि गथ'फ्रालाय बोरै थाङो एक्सन आब' नै बाबु बाहाय जिरायथ'दो माबायदि बिमानोला उल्था उल्थानो सानफ्रामबो असान्थि बां खालामो माबायदि बिमासो नोंलाय आंहा सम गैया बेफोरखौ नोंनि डायलगफोरखौ खोनासंबाय थानो कलेज दं कलेजाव थां खामानि दं आंहा भागिना रेडि एक्सन नै बाबु बाहाय जिरायथ'दो औ जागोन दे आब' साला नोङो एफा गरम जाला मैया दाखालिनि गथ'आ हो साला बिमाजों नों नांलायग्रा नों बिमानि टेनसनखौ एसे बुजियाखै मानि थाखाय खानो मोनदों आंहा नोंनि थाखायनो जानाय लोंनाय सुख गैया खर' सर' मोनजोब्बाय आंहा खानाय सानाय मोनलांजोब्बाय साला बाइक नांगौ नोंनो केटिएम नांगौ नो बे सिखाजोंनो नै उदैखौ हानानै नै केटिएम माबा एक्सन नोंथांमोना बे भिडिअखौ नायनो गोसोबा जोंनि जिआरबि यं प्रडाक्शनाव नुनो मोनगोन नोंथांमोना सार्च खालामना नायबानो जाबाय जिआरबि यं प्रडाक्शन आरो डिसक्रिपसनावबो नोंथांमोना लिंक मोननाय जागोन लिंकखौ चेक खालामना नायबानो जाबाय